लोगोफोर बयखौबो बरायहरबाय फुंबिलिनि गोजोन सानजों। दिनै आंनि गिबि इउटुबाव आगान होजेननाय एबा गिबि भिडिअ'। नोंथांमोना अननानै साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो। बिटिआरआव साख्रि नागिरै मेंनाय मोनबाय माथो रायजोफोर, माथो खालामबावनो। बेनिखायनो रोङाबाबो ट्राइ खालामबाय, इउटुबाव आगान होजेनबाय। नोंथांमोना अननानै बयबो सापर्ट खालामदो। साख्रि बाख्रिखौबो मोनगोन आसा गैला रायजोफोर, माथो खालामबावनो। बेनोसै बुंनांगौआ, आरो बेनो आंनि गिबि